एसे कुजुकसा थाना दंमानि जों दाबो हायनो थाङै माने खदाम निके जों गोबां मा जागायावनो जों स्कुल कलेज रगबो दाबो बहायनो थाखे फोरोंनाय करि गाहायनो टुकटा खाइ चलिलाय दं कयटा स्कुलाव 40 स्कुल बर' नांदाखलाय खानामानि गांगे बुजरति गाहामके चलि दं आबो जों थाङैबो नाय मानिया जारा अ लेभेलाव दं तनाय रं जारा दायित्व मानजा रं सिकु गता गाहायबारा हामायाफोर जतन न जों थांखे बुस्थं बुसंरनो दिनि हाइकथार सालनि मानो ता नैमा सिनि क गरक साल पालाय जगै दङ दिनि जों सिनि हायं हाकतर हास्तेनि सिनि नुयं मावो तामनि गोसों कुइला आगि आं अरो स्कुलाव फरायना फाइफोर दङ सिनि क गरक सालाय सिकरिङै थांमानि रि बरक खारनाय करिङै थांमानि क गरक सालायलिया बुनि क गय मामा सलिलाय दंमानि आं निजे नुजा गरो 1987 आं तलाव फाइ आमारो माबा फरायना फाइफोर दङ ताबो एटलिस्ट जों सिनि क गरक बाय गोबां स्कुलाव फरायलायमोन सेबमा गारि जुम खामानि नुखा स्कुलाव फरायलाय दं खाखायो दोरो दोरो यारो रागै बुफां किसा तरसावै दंखा फेबाबो थाइचुगिया क किसा किसा थाइ दङ खाख्लायो जतनि सुबा मु हाबजों थाखाय दोरो दोरो खाखवारबाय खानसानि बिसिंथि गारा मुकुमु हुकुमु मतो पलिटिकेल याबा मुकुमु हुकुमु बिसिंथि हामजां लाइ सुबालाय फैखाय गोसों सिनि क गरक साल जे पालाय दंमोन अब रांसाक साल इस्लामी माननाय बेले बेले हामबाय सारनोबो बेलेखिनि सार चिन क गरक साल पालि जागमान टिकजाते लुकुरं ताम कजाना मसं सावै दिनि दिनि बाय फिल ब्रिजिबा एबा 45 years का सिनि क गरक साल मालाय माने बेलेखिनो दंथक जाक खावो तामनि हिमबा दोरोक दोरोक कुजुक साखौ कासावै दङ सिनि क गरक हापारनि बर ताकलाय बिसिओ तेव खासरांका तामनि हिमबा सिनि अरो थानाय तालनो सिनि क गरक फोरोंनाय सालायमा ताबो कलेज लेभेलाव सिनि 18 एबा गोबा 18 जन जे सिनि गरक क गरक फोरोंनाय एसिस्टेंट प्रफेसर क्लांजाखा आबो बेलेके खातंमानि क आबो कायसा गाहायबानो खामानि बतं तामनि बागै ताबो फानो जे सिनि स्क्रिप्ट न दुई आसो दिसि लाई थांगा स्क्रिप्ट न दुई कायसा राग डिविजन नालाय माया आबो थंजागलाय दंबा हाइक्लायो तांगै गांके जों सामबाय सिमुया जारा सिग्रों सि दंनाय रक एबं ताइ थंग्रों थंनाय रक ताइ हाई लेभेल जे दंनाय रक जे सिनि जे माने डाइरेक्टर कमिशनार रक बा आईपीएस रक बा जिकुनु माने दफानि जे सिनाय नुनाय बर रक खानसां माया सामनो किरिजाक ना सामनो लाचिजाक ना साकथारिया साकबाय साकना वाराय चागलायै सिनि सिग्रों सिनाय रक बाहायनो साकबाय साकना वाराय चागलायै किन्तु केबो खा फुरजा ग्यांलाय दं खरसाते केबें लाय ताक बाहायनो दिनि बाहायनो सोंनु जगै दङ मियाराबो फेसबुक इउट्यूब रक सोंनुगै दङ माइके सिन बर ताबो काहे जागाव फाननो सों थानजां मालायाखौ आबोनि बागैनो ताम सानाय बसकांगत इबो लेक्चर फाइ दं गाबोन बागै सिनि बुबाग्रा तो थानजा निबो साइन दं बुबुरजा नोङै मानो सों बेबा थोंरोङो सो थानजां माया फानो अमाहाय हुकुम मुकुमले ताम तंबा अरदनि नानि क्रिबले सिनि कक बरक न सानानि बागै आरो तो कोनो राजनीति पलिटिक्स नि कक फाया आजागा बा गुबैयो बा जारा मुकुम हुकुम हाजा तने रा गुबै लामाते गुबै वानसु मुंते सिनि मुकुम न कक बरक न पुजुक सागाति सेतलां थांलायनानै आबसो ना कुमानि केबा ताम सुदरते आरो आजागा न कुलुग लाइस तां मुजाने वाराय चागलाय सागबाय साग वाराय चागलाय कुलुग लाई दङ तां बाहेनो जैसे कुजुक सागा थाना दंमानि जों ताबो हायनो थाङै माने खदाम निके जों गोबां मा जागायावनो जों स्कुल कलेज रगबो ताबो बहायनो थाखे फोरोंनाय करि गाहायनो टुकटा खाइ चलिलाय दं कयटा स्कुलाव 40 स्कुल बर' नांदाखलाय खानामानि गांगे बुजरति गाहामके चलि दं आबो जों थाङैबो नाय मानिया जारा अ लेभेलाव दं तनाय रं जारा दायित्व मानजा रं सिकु गता गाहायबारा हामायाफोर जतन न जों थांखे बुस्थं